हाजोनि सिख्लाफ्रा मिनिग्लाब बेथिंजोंनो फैगासिनो दं र' आरोबाव गोदै मिलौहाब देंखोजों आं सिफुं दामनि आंखौ बुंदोंमोन नामा? औ नोंथांखौनो बुंदों नोंथांखौ बुङाब्लालाय सोरखौथो बुंनो नोंथांनि सेरावलाय गुबुन रावबो गैया माथो अ नंगौथ' दे जाबाय दे दाना बुंदो मा बुंनो सानदोंमोन नोंथाङा बबेनि आरो नोंथांनि मुङा मा आं बै नुहुरनाय दुमब्रुगुरि गामिनि बगानि सोरां माने सोरां नार्जारि बै नुहुरनाय दुमब्रुगुरि गामिनि मुङा सोरां नार्जारि जाबाय दे जों गासैबो मोनथिजोब्बाय दे दानिया एसे आगोलावसो दामनाय सिफुंनि देंखोखौ दामफिनदो जों बयबो मोसागोन बयबो मेथाइ खनगोन जागोन दे नाथाय मोनसे बाथ्रा मा बाथ्रा आंनियाव आरोबाव गुबुन मोनसे सिफुंनि देंखो दंबावो बै मोनसे सिफुंनि देंखोआसो मोसानो जोबोद समायना जागोन नंगौ नामा दे बिदिब्ला दामदो दे लोगोफोर थियारि जादो सोरां दामदो दे जागोन दे आं दामनोसै नोंसोर मोसादो Money
बुंदोंमोन मन्जु होनना गाबज्रिबानो जागोन मन्जु नों आंनि सिगाङाव फैनायसै जागोन दे बुंदो मा बुंनो मन्जु आं नोंखौ दिनै गिबि नुजेननायावनो आंनि गोसोआ आंबोथ' दिनै नोंखौ गिबि नुजेननायावनो आंनि फाग्लि गोसोखौ मानोबा हमथा हाया मन्जु सोरां मन्जु सोरां मन्जु जानो हागौ लोगोफोरा गावबा गाव न'आव सहैजोब्बाय आफाया आंखौ नेबाय थागोन मन्जु थांदो नों सम मोनोब्ला गाबोन बेसे थांदो जागोन सोरां आं गाबोन फिन फैफिनगोन नों थादो सोरां आं थांनोसै मन्जु थादो सोरां आं थांनोसै मन्जु आफा नों माखौ एसेबां सानबाय थादों आंखौ नंगौ फिसा आं नोंखौनो सानै सानै नेनानै दं फिसा आफा नंगौ फिसा नों जाबाय हिनजाव माहारि नोंसोरनि बैसोनि सिख्लाफ्रा हारसिं हारसिं बेरायथिनायखौ आथिखालनि सुबुङा मोजां मोना फिसा जागोन आफा नों बेफोर बाथ्राखौ जेबो दासान बेबायदि बैसोआव माबोरैहाय बेरायनांगौ आं गासैखौबो मिथिखागौ आफा दानिया सिङाव फैदो आफा फैदो आफा फैबाय जोबोद मोजाङानो जाबाय दे जों साइनि बाथ्राखौ मोजाङै सोर हासिगोन नङा होनबा मन्जु सोरां नों रंजादों नाथाय मा मन्जु नानोबो सोरबा गाज्रि बुंदोंमोन नामा सोरां आंनि बेबायदि हारसिं बेरायनायखौ आफाया हेंथा होदों जानो हागौ गामिनि मानसिफोरा आफाखौ माबा गाज्रि बुंदों मन्जु दा बिदिब्ला जोंनि राहा मा जागोन मन्जु जोंनि मोजां मोनलायनाया जेबो साननो नाङा सोरां आंनि मोनसेल' आरज नों आंखौ नोंनि सुदेम बिखा गेजेराव अराय समनि थाखाय जिरायनो खाबु होगोनथ' मन्जु नों बेफोरखौ नों गोसोबाथाय बुहुमनि दाउसिन दाउला दंफां लाइफां बैबाय थानाय बिमा गंगा गासिबो साखि जानानै थाथों नोंनि जिरायनाय जायगाया अराय सम आंनि बिखा गेजेराव मन्जु आंनि बिखा गेजेराव मन्जु
सोरां आं थांनोसै दिनै जोंनि हान्जानि रिहार्सेल दं गुवाहाटि नोगोरनि रबीन्द्र भवनाव मोसानाय बादायलायनाय जागोन बैहाय जोंनि हान्जायाबो बाहागो लाहैगोन नों थादो सोरां आं थांनोसै लोगोफोरा आंखौ नेबाय थागोन सोरां मानसिफ्रा बुङो मेगननि गोजान जायोब्ला गोसोनिबो गोजान जायो होननानै बेयाव आं नोंखौ बिदि दा बुं सोरां थार गोसोजों मोजां मोनलायनाया बिदि जानो हाया सोरां आं नोंनि जेब्लाबो थैस' थांस' नोंनिनो जाना थागोन सोरां गुवाहाटि नोगोरनिफ्राय फैनानै बेवहाय आं नोंखौ लोगो हमफैफिनगोन नों थादो सोरां आं थांनोसै सोरां लावदगी सोरखारि सेंग्रा सिख्लाफ्रा गुवाहाटि नोगोरनि रबीन्द्र भवनाव मोसानो बादायलायनो थांनो थाखाय थियारि जादों गाजा गोमजा लोगोफोर जों गुबुननिसो मेथाइखौ रोजाबगोन खनगोन मोसागोन ना गुबुन हारिनि मेथाइखौसो मोसागोन आदा बिजिरगिरियाबो बर'खासोनो ओंखायनो जों बर' हारिनि मेथाइखौनो मोसाथारनांगोन जाहाथे सेथि बिजिरनायखौ जों मोनो सेथि बिजिरनायखौ जों मोनथारनो नांगोन लोगोफोर माखौ नायबाय थाखो दे बेनिफ्राय गासिबो थियारि जादों रेडि เ
मर्चनादिनो खाफालनि दैखौ जेब्लाबो फेलेंगे होनानै बिदिनो हरखाब पवित्र भवनाव मोसानो बादायलायनो थांनायाव बर्थमाननि हानजानि गारिया हरखाब लामा गेजेराव एक्सिडेन्ट जाबाय नाथाय खाफाला मोजां बर्थमाननि हानजाया एक्सिडेन्टआव रावबो जेबो जायाखिसै नाथाय बे बाथ्राखौ सोरां खोनानानै उल्थासो सानानै गाज्रिखौ गोमानानै लाबाय आरो मानसि गियान गैयै बायदि हालाय हाफाय दा बिखाजों गाबबायनो हमबाय Tidak mana bini kalap kau bodoh, tidak mana bini kalap kau. Saya gosai, tidak mana dari mana mulai itu, kau bodoh tidak kalap mana harga, mana gosai, mana. Doktor lepas, tahu sih tahu lah. Ini bagaimana? Nasi semua orang tiga, nasi semua orang tiga, bodoh. Ini bodoh. खामानि माव बै थानाय बिमा गंगाखौ खुलुमखांनानै बोर बियो बिसोरहाबो बिमा गंगाया नोंसोर सानै मोजां मोनलायनायनि साखि जानानै नोंसोर दुखुखौ नुनानै बोर होनोबो हागौ बन्धु जंखाय खालामसै थाबैनो थांगोन जागोन आदा
गियानखौ खोमानानै लाबाय नों दुखु दाहा फिसा नों नोंनि सोरांखौ फिन फिदिंनानै मोनफिनगोन नों बै बोहैबाय थानाय दैमानि दैखौ आखाइजों लांनानै बिनि मोदोमाव सारना होब्लानो सोराङा फिन मानसि गियान मोनफिनगोन नों दुखु दाहा फिसा थां थाबैनो दैखौ लांनानै बिनि मोदोमाव सारनानै होथां थां फिसा थां जागोन बिमा Kamu jangan lupa kamu jangan dong. आंनि गासै लोगोफोराबो गारि एक्सिडेन्टआव रावबो जेबो जायाखै Waduh, ada sih nongkrongnya. Sahabat serap, sahabatku menabo sahabat kasih ke, legapan. Sendirinya serang ada bonsadi bonsadi takai, sendi kausi takai. Orang Islam bonsadari, orang Islam dari kata serang bonsua. Baru hari ini kejerau, baru hari ini terari, hamlani takai. Semua kuga kuga, rikang baik takai. Serang bonju, serang bonju, serang bonju.